हेलो एभ्रिवान नोंथांमोनखौ आनजिल आरो खेबसे बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय दिनैहाय थांदो जोङो पार्लाराव माने आंनि जोंहानि आनैनि फिसाजोआ खानाय बोगोन आरोना बेजों आं फैफादो। ओमफ्राय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दे। बे पार्लारा माने सेंग्रा सिख्ला गासैनिबो थाखाय आरोना होमबाबो मेकआप सेकआप बिदि खालाया खानायल' बोना होयो। ओमफ्राय सोरबा खानाय कालार फोनोबा बेखौ खालामनो हायो। ओमफ्राय सेंग्राफ्रा दाराय सिनाय खानाय सिनायाव फैयो आरो आं ओमफ्राय दा बारा पेक बखिबाय थाला जों साथाम दङ आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे। दा आरो खायफाफोरा बखिलायगोन जे सेंग्राफोरनि पार्लाराव थांदो होननानै बिदि नङा, मानो होनबा सिख्लाफोरनि खानायखौ बोना होयो ओमफ्राय सेंग्राफोरनिखौ बोनाय मानबा लकेल आरोना आगैमोना जों गामि खाथिनिनो। माने जोंहानि आनैनि फिसाजो खानायखौ माने गासिखौबो बोजोबा आरोना जिखिनि ओंखारनाय बेखौल'सो बोगोन आरो हाफ बोगोन। थांफानानै ओरैबायदि खस्थ' मोनदों आङो, एसे गोबाव लायो खानायफोरनि आयु आं इदि सानाखैमोनलै इमान गोबाव लायो होननानै। आसरित ना मासे गोबाव लायो, आं बिराद बाबायमोन आं थांला एबारनिफ्राय। बाबायसो आं नेनो। ओमफ्राय रेखे थांबाय नामा? मानो? खानाय स्ट्रिट खालामनायाव मालाबा बेदरजों थांफाबाथाय बिराद देना नुदो। मासे गोबाव लायना।
बेखिनि ओंखाम उखैजोब्बायमोन आंखो एकदमबारे थानायाव। क्रिम फोननानै नेगासिनो राननायखौ माला सुगोन माला बोगोन कारेन्टबो गैयामोन। बेसेरा बोबाय थानायावनो कारेन्ट थांना होननानै जि नस्थ' जाग्रा गारदोलै इखिनिया जि मोजां जादोंमोन ना बोनाया ओमफ्राय फारसेखौ बोनोनो हाया जि कारेन्ट गैयामोन ना ओमफ्राय माने दा मा जागोन मिथिला नोंथांमोना नायलांबाय थादो दे फारसेखौ बोनो हायो ना हाया। ओमफ्राय नै इ बोग्रा आगैया माने पार्लारा बर'निसो आरोना ओमफ्राय जि खामानिखौ मावो बिराद गोसो होनानै मावो बिराद मोजां बोना होखायो माने हाबखौनो जि मोजां बोना होखादों आरो क्रिम सिम फोननानै बिराद मोजां मोनदों आंबो बोगोन र' मालाबा। दिनै कारेन्ट थांना होबायना माने फार्स्टआवथ' कारेन्ट थांनानै बोनायासै आरो बिराद मोनाबायबो नालाय ओमफ्राय जोङो न'आव फैनानै ओमफ्राय दा नै अखानायैनि भिडिअ आरो नायो ओमफ्राय एबार आंबो खानाय एसे हाजागोन ओमफ्राय कालारबो फोनो सानदों आरो ना ओमफ्राय मा जायो मिथिला ओमफ्राय नै आगै खासेनिखौबो माने खानायखौ बोफिननांसिगोन आरो स' नोंथांमोना लास्टसिम आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे। हाफां गन्थं गुवार खुगा गुवार मोखां गुवार आयु मा लेथ्रा नुखायोना आंखो होमबाबो मा खालामबावनोसै मोजां गाज्रि नुबाबोलाय भगबानानो इदि बानायना हरबायबालाय आंखो मालायनि दाखान्दा थानायजोंसो आंखो दाना होदों खोमा थोब्लि माब्लिफोरखौबो आयु।
स्ट्रेट खालामनाया मायाव थांखो होनना सानगासिनो खोमा नोंथांमोना। ओमफ्राय दङ र' इनि माने खानायाव माने एसे क्रिम फोननानै दोङो। ओमफ्राय इखो आङो माने देखायनो सोलोबाखै। ओमफ्राय आंखोसो इयो माने केमेरा हमना होगासिनो आरो। आंखो नायथ' दसे। ओमफ्राय इनिखो माने खानाय स्ट्रिकआ बोरै जादो उनाव नुगोन दे। दा ओमफ्राय खानाय हाखांनानै आं आरो खानायाव कालार फोनबावबाय। इनि उनावसो आं नोंथांजों सानैखौ माने देखायसिगोन आरो दे। ओमफ्राय दा आं माने केमेराखौ हमगासिनो माने खानाय कालार फोननायावबो एसे टाइम लायो नालाय आं खानाय कालार फोनगासिनो बोरै नुयो नोंथांमोना खिथाहरदे। मोदायबाय नुदों होनना खिथाहरदे। बोरै नुयो आंखो नायथार र' दिनै फार्स्ट टाइम। ओमफ्राय बिराद रोंखा मोखैबायमोन माने बिराद टाइम नांगौ आरोना बेफोर पार्लारफोराव थांबाथाय। ओमफ्राय जोङो मम' लायनो हरबाय। ओमफ्राय बे सुप ओमफ्राय दा लोंखांनानै जाखांनानैसो आरो माने आंनि खानायखौ सुनांगोन नालाय। ओमफ्राय आगैनि खानायखौबो एसे माबा खालामनो दोङो। ओमफ्राय जाखांनायनि उनाव नोंथांमोनखो आरो लोगो मोनफिननोसै माने आंनि रायलायनाया बारा जायालै सालाया गुसुं आंनिया, ओंखायनोथ' बारा रायलायनो रोङा आङो। सालाया खान्दासो आंना। दा जाबायानो जानाया। ओमफ्राय आं खानायखौ एसे सुनो दोंबायो। खानाय सुखांनायनि उनाव थांसिगोन न'हाय। ओमफ्राय नै आगैनिखौबो बोगासिनो, बेनाबो जासिगोन ओमफ्राय थांसिगोन। दा जाबायानो। ओमफ्राय दा बेनाबो स्ट्रि खालामनाय जाबाय, ओमफ्राय आंनाबो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननोसै। नोंथांमोना जुदि सोरबाफोर खानाय कालार फोननोबा खानाय बोनोबा सुबनकाटा मेन सकआवनो दङ पार्लारा, नोंथांमोना फैबानो जाबाय दे। ओमफ्राय आङो पार्लारनि नामखौ दायो आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय।